हेल' सनाफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि बे बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौ बराय लालायबाय फैदेलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे चेनेलाव गोदानै फैनाय दंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो बयबो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव सनाफोर होमबा भिडिअखौ आं बेवहाय स्टार्ट खालामलांसै अननानै बयबो जोबोद सिनाया होबानो जाबाय सनाफोरनि ओंखाम संखौ हाबफैखाबायबो ओंखाम ओंख्रियाथ' अलरेडि मोनखाबायानो आंहा ओमफ्राय आङो जानोसैबो जानानै आं खारथानसैबो सनाफोर गामियावहाय थांनांगोन ना ओमफ्राय दायो नै हाबफैबाय खुरनोसैबो जानोसैबो थांसै आं सनाफोर गामियावहाय नै ना खर'सो संदोंमोन आं बेजोंनो जानोसै ओमफ्राय बेसर मैद्रु एवदां नै सनाफोर बेसर मैद्रु ओमफ्राय बेजों जानोसै आरो दिनै ओंखामाबो हायखाबाय आं नानिनिबो आंहाबो लाखाबाय नै जाना खारथारलांसै आरो गामियावहाय थांसैलाय बेजोंनो जानोसै दिनै दालिखौ माने बेसेबां जाबावनो आं जानोनो बाबाय दालिखौबो गथ'आ दालिल' जायोना खर'खौनो जानो होननानै लाबोखादों दिनै बेजोंनो जानोसै दायो जाना लाग्रोनोसै आं सनाफोर जाखा रेडि जाबाय सनाफोर थांनो गामियावहाय माइ फोराननो थांनो नागिरदों ओरैबायदि सान्दुंआबो दिनै अयथासार सान्दुंखा थिंथिंनो ओमफ्राय बेयाव थाहां बेयाव माहांथार न'आबो दुब्लि गेजेरनि न' नालाय सनाफोर दा माइआथ' दिनै फोरानबा दिनैनो आरामसे रानखागोन बा आं थांबाय थानोसै सनाफोर आं थांनायखौ देखायला डाइरेक्ट न'आव सहैनानै हजोंहाय सहैनायखौ होसिगोन आरो आङो माइ एसे फोरानहैग्रोनोसै आं बिदिबा होमबा थौदो सनाफोर डाइरेक्ट न'आवसो ओंखारहैसिगोन आं ओमफ्राय नै सनाफोर आङो माइखौ बाख्रिनिफ्राय बरनजेनबायानो मानो होनबा आं हाखु दाखु थांफिननांगौ ना गथ'आबो 12थायावनो गयो नालाय सनाफोर फोरानबायानो नै Cara. Ini खामानिया जोबस्रांबाय नालाय सनाफोर आङो माइसो फोरानबाय थादों नालाय माइआबो दिहुनखांबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरो दायो गारि सालायनो स्कुटि फैदों सनाफोर स्कुटि सालायसै आरो दायो होमबा आं थांबाय थानोसै सनाफोर लांबाय थाबानो जाबाय सनाफोर दायो एसे गायनो नागिरदों नै मुला एसे खुयनोसै दुन्दिया ओमफ्राय लाइ दं आरो जाग्रा आथा खुग्रोना लानोसै सनाफोर बेखौनो एसे खुयस्रांलाबायना लानोसैलाय आरो उनाव उन जालायगोन बे मालाया फुना जाखांबायबा आंना मालायनि गदाय लदायसो जाखायो सनाफोर खुयना लानोसै आरो बायनोल' गथा थोंसै एसे बाराबो नांखाया बेरनो मुला बेसरफ्रा आरो लाइफ्रा थाब बेरखायोनो आं खुयना लानोसै सनाफोर बेखौनो एसे नोंसिनो देखायलायबाय आरो आङो दाख्लिनि गलाब मदिराजोंहाय अमा बेदर जानाया नै मेगना एलार्जि जानानै दं सनाफोर मोखाङा बुजोबनानै दङ एलार्जि जानानैहाय जावफ्लेजोबनानै नै दा खुयखांबाय आरो देनांहाय बेरबा देखायनोसै नोंसिनो होमबाबो एसे खुयनायखौ जायगायाव एसे देखायसानोसै आं गोलोमदै गफेरामोन नै दिनै गोलोमदै गसंलायथारदों आंहाबो ओरैहाय मुला खुयजोबबाय सनाफोर नैबेसिम मुला खुयबाय आं हा गैया नालाय हाया दखरसेल' नैबेहाय दुन्दिया खुयबाय सनाफोर ओमफ्राय बैयावहाय ओरैनो एसे मा होनो बेसर खुयबाय हरैहाय ओरैहाय बेसर खुयजोब्बाय आरो बै सिंजोंहाय बैथिंबो मुला होजोबबावदों आं दखर दाखा जावफ्लेजोब्बाय नैबेहायबो बेहायबो नै ओरैहायबो बेसर खुयबाय आरो दखर दाखा जायगा गैयाहाय सनाफोर बारि गुवार नङाना ओरैनो एसे जानो आन्थाल'सो बेयावनो खुयबाय आरो ओमफ्राय नै बेखौनो मोनानि ओंख्रि जानो खालायबाय आं सनाफोर फोरला खेंखाय खेंसिखौनो बोरोन्थाय जाबायना दा बांद्राय मोजां नंला ओमफ्राय खेंखाय खेंसिबो खाबाय आरो मोनानि ओंख्रिनि थाखाय आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव लाखिथ'नोसै सनाफोर बयबो जोबोद नायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय बाय बाय